नैबे मोनाबिलि समावहाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामनो हागोन। जोंहा दिनै नैबे हेमस्टार ना हेमस्टारनि सायावहाय डिसकास खालामनो लादों। तो एररनि एसे प्रब्लेमबो मोनबाय थादों हेमस्टारावहाय। बेबायदि मोनसे प्रब्लेम सल्भ जादों आरोना। तो मानि थाखाय गेजेर गेजेर बेबायदि प्रब्लेम फैबाय थायो बेखौ दा बुंनो हाला। सार्भारनिनो बिराद इसु जाबाय थायोना। आङो दिनैहाय माने डेइलि कम्बो बेबायदि लानोनो हायाखै। टेलिग्रामाव एसे प्रब्लेम जाबाय थादों। मानि थाखाय प्ले जायाखै मिथिया दे। बेयो माने गेवाखैनो। रिक्वेस्ट एरर फैगासिनो दं। मानि थाखाय बेबायदि फैदों आं मिथिया, बेखौ ट्राइ खालामगोन। हेलौ लोगोफोर, कानेक्ट खालाम। हाय एभ्रिवान। एसे एरर मोनबाय थादों दिनै नैबे हेमस्टार टेलिग्रामखौ माने खेवोब्लाबो ना प्रब्लेम क्रिएट जाबाय थादों, एसे एरर फैबाय थादों आरोना। डेइलि कम्बो माने कालेक्ट खालामनो हायाखै दासिमबो। आं ट्राइ खालामगासिनो दं, थेवबो माने जायाखै। मानि थाखाय जायाखै बेखौ मिथिला। तो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय। एरर फैगासिनो दङ। सार्भारनिनो बिराद इसु जाबाय थायो। ओरैबायदि माने प्रब्लेम। दिनैनि डेइलि कम्बोखौ लानो हायाखै। कमेन्ट्स खालाम लोगोफोर। हाय, गुड इभिनिं एभ्रिवान। माबोरै दं नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव। हेमस्टार थाबैनो उइथड्रल जानो थांगासिनो, नाथाय बिनि सिगां गोबां प्रब्लेम क्रिएट जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मानो बेबायदि प्रब्लेमा फैबाय थाखो? स' नेटनिनो जागोन बियो। आंनिया माने टेलिग्रामानो गेवोब्लाबो टेलिग्रामा माने खामानि होआखै, एरर जाबाय थादों ना। हेमस्टारखौ खेवोबा माने प्ले अपसनाव थांबा लोगोफोर माने बेहाय एरर मोनसे फैबाय थानाय नुदों दे। एरर फैबाय थादों नै। एरर फैदों माने गेवा। बिराद समस्या जालायबाय नै, सार्भारनि इसु जालायबायदां। लडिं लागासिनो दं, थेवबो गेवा आरोना। तो बेबायदि मानि थाखाय बेबायदि नै लडिं जागासिनो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम। कमेन्ट्स नोंथांमोनाबो जुदि बेबायदि गेवाखैबो जानो हागौ ना। तो आंनियाथ' माने लडिं होनो लाबाय थायो नै, गेवाखै। खारन गोबां फलोवार्सफोर जाबायना, मिलियन बेबायदि जानायनि थाखायनो दा सार्भारफोरा माने बिराद बिजि थायोना। तो बिनि थाखायनो हेमस्टार कम्बार्टआ माने बेबायदि जानो हागौ आरो ना। लडिंल' लायो ओमफ्राय माने गोजौआव एरर फैयोना। तो बेबायदि एरर फैबाय थादों, माने गेवा। आङो कम्बोखौ माने कालेक्ट खालामनो नागिरदोंमोन, हायाखै आरोना। एरर फैगासिनो दङ। 15-20 मिनिटसो जाबाय। बिनि सिगाङाव सानावहाय माने जाबाय थादोंमोन आरोना, खिन्थु बियो बेबायदिनो एररानो फैबाय थासिगोन ना मा जाखो बेखौ मिथिला। कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि बेबायदि एररफोर फैदोंबा कमेन्ट्स खालामनो दाबाव। हाय हेलौ, कमेन्ट्स। आंना मा जाखो दिनै माने डेइलि कम्बोखौनो लानो हायासै आङो। 5 मिलियन कइन्स जमा खालामथारनांगौमोन, उपाय गैया। मा जागोन दा? मा जाखो एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर। आंना माने दासिमबो गेवाखै नै। गेवानोखा, प्ले अपसनाव थुबाबो माने लडिंल'सो लायो,
एरर फैखायो इनि गोजौआव एरर फैबाय थायो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स लोगोफोर हाय हेल' एरर फैगासिनो दं हेमस्टार कम्बाटआ एकदम बिराद प्रब्लेम मानो बिदि सार्भारनि इसु जाबाय थाखो खालि एररल' फैयो गोजौआव गेवानोखा बिराद गोबाव ट्राइ खालामगासिनो आं दैलि कम्ब'खौ लानो हायाखै दिनै गोजौआव डाइरेक्ट एरर फैखायो एरर फैगासिनो कमेन्ट्स खालामहर नोंथांमोनावबो जुदि बेबायदि एरर सार्भारनि इसुफोर जादों जानांगौ थ' बेखायनो आङो कालेक्ट खालामनो हायासै दैलि कम्ब'खौ माने कालेक्ट खालामथारनांगौमोन 5 मिलियन कइन्स मोननो गोनांमोन नाथाय मा जागोन दा बेसेबां गोबाव नेनांगोन मिथिला सार्भारनिनो इसु जानांगौ हेल' कमेन्ट्स लोगोफोर गुड इभिनिं एभरिवान कमेन्ट्स सार्भारनि इसु जानांगौ बियो सार्भारनि इसु दैलि कम्ब'खौ दिनै कालेक्टखौनो जायासै आंना मा जाबावगोन वेट खालामनांसिगोन एसे थेवबो ट्राइ खालामबाय थागोन बेसेबां गोबावनि उनाव जायोना आङो ट्राइ खालामगासिनो दङ खिन्थु रिकुवेस्ट एरर फैगोन दासिमबो लोगोफोर नोंथांमोनाव चेक खालामनानै नाय आंनाथ' माने नेटआबो थिगैनो दं खिन्थु थेवबो माने एरर फैगासिनो डाटायाबो दङ एररथ' फैनाङामोन ना बेबायदि सार्भारनि प्रब्लेम जालायबाय नै एरर जालायबाय कमेन्ट्स लोगोफोर नोंथांमोना कइन्सखौ लानो हादोंना हायाखै एसे कमेन्ट्स खालामहरदो आंनियाव माने दा नै बेलासि समावसो एसे प्रब्लेम होदों आरोना थ' साननि समावथ' माने थिगैनो दंमोन नै दा सार्भारा एसे बिजि जालायबाय नामाथाय थ' बिनि थाखायनो बेबायदि जादों जानांगौ ना हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स मानो बेबायदि जाबाय थाग्रा जाखो डाइरेक्ट एरर फैयोलै गोजौआव डाइरेक्ट एरर फैनानै लडिं जाबाय थायो नै लोगोफोर कमेन्ट्स खालाम नेटनि प्रब्लेम बियो सार्भारावहाय जादों बेलेग जेबो इसु गैया ना थ' आपडेट्स बेबायदि गैया थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर एयारड्रपआ थाबैनो गेवनो थांगासिनो दं कइन्सखौ जमा खालामबाय कइन्सखौ जमा खालामनो बावनाङा आरोना थ' आङो दैलि कम्ब'खौ लाथारनांगौमोन मा जाखो दा टाइमा बारोब्लानो मोननाय नङा ना टाइमा बारलाङोब्लाथाय आं मोननाय नङा बेखौ ओरैनो आंना कार्डआ नस्थ' जागोन दिनैहाय लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' गुड इभिनिं एभरिवान माबोरै दं नोंथांमोना गेवदोंना गेवाखै एसे चेक खालामनानै कमेन्ट्स खालामदो आंनियावल' बेबायदि फैखो ना नोंसिनियावबो बेबायदि फैखो बेखौ मिथिला जादोंबाथ' माने जेरावबो बेबायदिनो जानांगौ माथो ना थ' एसे कमेन्ट्स खालामहर जायफोरा नुसनदों आंनाव एकदम एरर फैगासिनो दं गेवा हेल' रिकुवेस्ट एरर फैखायो माने हाय हेल' डाइरेक्ट रिकुवेस्ट एरर फैगासिनो दं रिकुवेस्ट एरर बयनावबो फैखो ना आंनावल' फैखो आङो दा बेखौ मिथिला ट्राइ खालामनांगोन लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' गुड इभिनिं आङो बे साननैसोआ लाइभ फैनो हायाखैमोन थ' बिखेक कारननि थाखाय आङो दिनैहाय दसे सम लानानै लाइभआव फैफिनलायबाय लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो एसे खिन्थाहरोब्लानो जाबाय नोंथांमोनाबो बेबायदि प्रब्लेम जादों नामा एरर फैगासिनो थ' कमेन्ट्स खालाम एसे खिथाहरदो कमेन्ट्स खालामनानै दैलि कम्ब'खौ माने आङो दिनै लानो बेबायदि टाइमखौनो मोनाखैमोन दसे सम सिगांनिफ्राय मानो बेबायदि प्रब्लेम फैखो बेखौ हमनो हाला डाइरेक्ट रिकुवेस्ट एरर फैखायो
हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम नोंथांमोना गेवदोंना गेवाखै आंनाथ' माने टेलिग्रामानो माथो प्ले खालामबाबो जालिया हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर गुड इभिनिं एभरिवान हेमस्टार कम्बाट लोगोफोर कइन्सखौ जमा खालामनो दाबाव आरो थाबैनो माने उइड्रलनि प्रसेसआबो जासिगोन बियो आरो बिराद माने सार्भारनिबो बे साननैसोआव प्रब्लेम जानायखौ नुनो रों एसे मानो बेबायदि प्रब्लेम जाबाय थाखो मिलियन्स फलोवार्सफ्राबो फैबाय नालाय थ' एसे प्रब्लेमा फैखासिगोन थ' जोङो थाबैनो उइड्रल खालामनानै लानांगोन जे दिनखालि माने लन्च जायोना लन्च जाग्रोमोना माने उइड्र खालामनांगोन बेखौ थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलौ आङो ट्राइ खालामगासिनो दङ गेवनांगौ बिराद लडिं लाबाय थादों ट्राइ खालामगासिनो दं हेलौ जेबो एररबो देखायाखै एबार खालि लडिं लागासिनो आरोना हेलौ हाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोना डाइरेक्ट रिकुवेस्ट एरर फैलायबाय नै एबार समस्या बिराद हेलौ कानेक्ट खालामदो एसे आङो बेबायदि माने समबो मोननाय जायाखैमोन लाइभआव थानो थाखाय थ' लोगोफोर दिनै दसे लाइभआव फैलायबाय एसे कमेन्ट्स खालामदो हेमस्टार अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन जायफोरा जनानै आर्निं खालामनो सानदोंना थ' गोबां रोखोमनि बेबायदि एप्लिकेसन्सफोर फैगासिनो जोङो ट्राइ खालामनो हायोना हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर आंना मानो बेबायदि जाखो आङो बिराद प्रब्लेम मोनबाय दहाय सानाव बिराद बरिया गेवबाय थादोंमोनलै नै दा माने रिकुवेस्ट एरर जाबाय थादों माथो सुइच अफ खालामबाबो जाया मोनसे सार्भारनि एररबो जादों जानांगौ ना थ' लोगोफोर एसे चेक खालामनानै खिथाहरदो मा प्रब्लेम जामारदों थ' सार्भारावनो जादों बायदि मोनदों आङो कमेन्ट्स खालाम हाय गुड इभिनिं एभरिवान माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालाम हेमस्टार कम्बार्ट बेसेबां कइन्स जमा खालामखो कइन्सआथ' फ्राय गोबाङानो जाबायना गोबां मानि कइन्स जाबाय नाथाय माला उइड्रल जागोन दासिमबो माथो जेबो क्लियारिफिकेसन गैथ'वा नै बेबायदि नटिफिकेसन फैयाखै दा माने रिकुवेस्ट एररल'सो फैगासिनो दं नै प्रब्लेम जादों एसे माने सार्भारनि इसु जादोंबो जानांगौ बायदि मोनदों आङो बेखौहाय लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि एरर फैदों नामा एसे कमेन्ट्स खालामदो आङो ट्राइ खालामगासिनो दङ बिराद गोबाव ट्राइ खालामबाय माने बेबायदि एरराल' फैबाय थादों आरोना डाइरेक्ट रिकुवेस्ट एरर फैयो लडिं लाबाय थायोना एरर फैखायो गोजौआवहाय खनायाव कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेमस्टाराबो बिराद प्रब्लेम फैगासिनो बे साननैसोआवहाय खालि माने एरर गेवा बेबायदि जानानै दङ ना हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो लोगोफोर गुड इभिनिं एभरिवान माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव जायफोरा गेम्स गेलेनानै मोजां मोनोना बेबायदि अनलाइन आर्निं खालामनो सानदोंब्ला थ' थाबैनो कइन्स माखासेखौ जमा खालामनानै ला लोगोफोर उइड्रला जानो थांगासिनो दङ हेलौ कमेन्ट्स एरराथ' माला खारगोन आङो दाबो बेखौ बुंनो हानाय नंला थ' निस्सय सार्भारनि इसु
रिक्वेस्ट एरर आनेबल टू बेबायदि मोनसे मेसेज फैबाय थादों लोगोफोर एसे चेक खालामनानै कमेन्ट्स खालामदो बिराद प्रब्लेम जाबाय थाग्रा जाबाय हेल' गुड इभिनिं एभरिवान कमेन्ट्स खालाम लोगोफोर साइराब्रा बिदि जबाय थानो बांद्राय मोजां नाङा आरोना थ' नोंथांमोनाबो एसे कमेन्ट्स खालामोब्लासो मिथिनो मोनगोन प्रब्लेमा मा जामारदों ना कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स आंहा दासिमबो इरर फैगासिनो दासिमबो इरर बहुद टाइम जाबाय आं जुजिगासिनो दं हायाखै सुइच अफ खननै खनथाम खालामबाय माने दासिमबो माने जाया एरर हेमस्टाराव मानो बेबायदि एररनि प्रब्लेम फैबाय थादों बिराद माने एरर आरो माब्लाबा समाव गेवा बेबायदि माने समस्या जागासिनो दं थाबैनो लन्च जानायमोनब्ला मोजां जासिगौमोन ना कइन्सखौ उइथड्र खालामनो लानो हासिगौमोन एक्चुअलि मा प्रब्लेम जाखो दाखालिबो मोनसे बेबायदिनो प्रब्लेम जाबाय आरो दिनैबो प्रब्लेम जालायबाय कमेन्ट्स खालाम दाबाव लोगोफोर नोंथांमोना एसे चेक खालामनानै कमेन्ट्स खालाम एरर फैगासिनो नै एरर हाय हेल' एरर जायोब्लाबो जोङो टेनसन लानो गोनां जेबो गैया निस्सय बियो गेवगोन आरो बेबायदि गेवालासिनो थाया आरोना थ' सार्भारनि गोबां प्रब्लेम थायो बिनि थाखायनो बेबायदि जादों जानांगौ हाय हेल' हेमस्टार जोङो टेप खालामबाय थाबानो कइन्सआ आरामावनो फैयोना थ' टेनसन लानो नाङा दा सम गेवाबाबो जेबो नङा बेयो बेबायदि माने बेन जायाना थ' इररा फैगोन बेयो सार्भारनि प्रब्लेम जानांगौ खिन्थु डाइरेक्टलि बेबायदि बेयो गायब जाया आरोना थ' सोलिगासिनो सानावनो सोलिबाय थाखादोंमोन खिन्थु दा नैबे समावहाय बेबायदि एरर जानायखौ जोङो नुनो मोनदों हाय हेल' माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो एसे कमेन्ट्स खालाम हेमस्टार जोङो उइथड्रखौल'सो नेनानै दङ दा हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो फंनैसो लिरनानै हरदो लोगोफोर एसे कमेन्ट्स एरराथ' आरो बिदिनो गेजेर गेजेर नेटनि खोथा ना मा बुंनो बेखौ आरो हेल' कमेन्ट्स नायदो नै दासिमबो माने एरर खैथा बाजियाव गेवगोन माने मिथिया आङो गोबाव मानि जाबाय जुजिगासिनो दं हायाखै एरर फैगासिनो पुरा दासिमबो एरर सार्भारनि थाखाय जादों सार्भारा माने क्रेश जाबाय थायोना थ' बिनि थाखायनो बेबायदि प्रब्लेमा फैदों आरो हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे माबोरै दं नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव एसे खिथाहरदो नोंथांमोना गेवदोंना गेवाखै आंनिया माने बेबायदि मानो प्रब्लेम फैखो आङो दा बर्थमान बुंथ'नो हालिया एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामगोन कमेन्ट्स खालाम प्रब्लेमा बिदिनो फैबाय थाखागोन गेजेर गेजेर फैगोन आरो थांगोन जोङो टेनसन लानो गोनां जेबो गैया हेल' दसे उनाव ट्राइ खालामबा बियो जोङो मिथिनो मोनगोन
गेवना गेवाना हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर आङो ट्राइ खालामगासिनो दं दासिमबो गेवालै बिराद प्रब्लेम जाबाय नै दैलि कम्ब'खौ माने एकदम लानो हाथाराखै हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो ना सार्भारा क्रेश जाबाय थायो सार्भारा क्रेश जाबाथाय आरो बेबायदि माने प्रब्लेम फैखागोन गोबां मिलियन फलोवार दंना बेयाव हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर सार्भारनि प्रब्लेम मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम हेमस्टारनि सायाव कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं नोंथांमोना हाय हेलो जायफोरा अनलाइन ट्रेडिं एप्लिकेशननिफ्राय कइन्स बा रांफोर खामायनो सानदों लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेलो जोंनि समायखौ ओरैनो नस्थ' खालाममारगोन नामा हेमस्टारा इमान दिननिफ्राय जोङो प्ले खालामबोगासिनो ना गेम्सखौहाय थ' ओरैनो थांनाङा जोङो इमान दिन खस्थ' खालामदों थ' एसेब्लाबो जुदि मोनोब्ला ना थ' खामानियाव फैगोन जोंनो बाराखौ नाङा माने थ' मबाइल गंसेनि दाम मोनोब्लाबो जागोन आरोना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम जोंनो बांद्रायखौ नाङा मबाइल गंसेनि दाम मोनोब्लाबो जागोन जोङो कइन्सनिफ्राय हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स आङो ट्राइ खालामगासिनो दङ मानि थाखाय बेबायदि गेवाखै दासिमबो इरर आरो नोंथांमोनावबो इरर फैदों नामा थ' कमेन्ट्स खालाम पुरा सार्भार क्रेश दिनै एरर फैगासिनो दं हेलो लोगोफोर मानो कमेन्ट्स खालामनो बाखो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स नायनोसै कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स भिडिअखौ नुसनदोंब्ला एसेब्लाबो कमेन्ट खालामनानै थांदो हाय हेलो कमेन्ट्स गुड इभिनिं एभरिवान लोगोफोर कमेन्ट्स खालाम आरो साननैसो वेट खालामोब्लानो जोङो थाबैनो उइथड्रल जासिगोन आरोना उइथड्रल जानो थांगासिनो बे बारा दिन थानाय नंला थाबैनो उइथड्रल जासिगोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेलो कमेन्ट्स खालाम हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो हेमस्टार कमेन्ट्स निश्चय बियो सार्भारानो क्रेश जादों जानांगौ थ' सार्भारनि थाखायनो गेवाखै आरोना एररानो फैगोन प्रब्लेम जाहांबाय एप्लिकेशना एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेलो एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स हेमस्टार थाबैनो उइथड्रल जानो थांगासिनो दङ जोङो टेनसन लानो नाङा बेबायदि माने सार्भारनि प्रब्लेम फैयोब्लाबो ना हेलो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर टेनसन लानो नाङा
सार्भारा बेबायदिनो जाबाय थागोन जोङो बेबायदिनो चेक खालामबाय थानांगोन आरो चेक खालामनानै जोङो बिनि डेलि रिवार्डफोरखौ जोङो लानो नांगोन ना हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' हाय कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहरदो हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो दिनैथ' एररानो फैखाबाय आरो एरर थाबाय थानो नाङा जोंनि थाखाय लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हाय हेल' बारा गोबाव आङो थाबाय थानो सानासै एरर बेबायदि माने एरर फैबाय थादोंना थ' बेनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर हेल' जायफोरा अनलाइन ट्रेडिं खालामनानै खामायनो सानदोंना थ' कमेन्ट्स खालाम हेल' दिनै बिराद एररानो एरर हेल' मानि थाखाय बेबायदि एरर फैबाय थाखो दिनै सार्भारा क्रेश जामारबाय नामा कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे भिडिअखौ नुदोंबा लोगोफोर नोंथांमोना गेवदोंना गेवाखै बेबायदि प्रब्लेम जादों नामा थ' जायफोरा इनस्टल खालामदों बेबायदि प्रब्लेम्सफोर मोनदोंबा कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स खालामहर हेल' कमेन्ट्स जायफोरा अनलाइन ट्रेडिं खालामनानै मोजां मोनो कमेन्ट्स खालामनो दाबाव हेल' हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर एसे कमेन्ट्स माबोरै दं हाय हेल' मोजां गाज्रि एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर जोंना एप्लिकेशनसा बोरै जानो थांखो एकदम प्ले खालामबाबो माथो गेवला नै हेल' एकदम नै एरर दासिमबो कमेन्ट्स हाय एररा दिनै मानो बेबायदि फैबाय थाखो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो नोंथांमोननियावबो बेबायदि एररफोर फैदों नामा थ' सार्भारा माने क्रेश जागासिनो बे साननैसोआवहाय सार्भारा गोबां माने क्रेश जाबाय थादों खारन फलोवार्सफोरा बांनो हमबायना लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स दिनै माने नैबे समावहाय दा गेवाखैनो ओरैबायदि माने सार्भारनि प्रब्लेम थाबैनो उइथड्रल जानाय मोनब्ला मोजां जासिगौमोन आरोना थ' जायफोरा जनानै अनलाइन ट्रेडिं खालामनो मोजां मोनो थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हाय गुड इभिनिं एभरिवान हेल' कमेन्ट्स खालाम बिराद एरर फैगासिनो दं एरर दासिमबो एरर आंना माने दिनै लानोनो हानाय नंला बायदि मोनबाय आं बे डेलि कम्ब'खौ हेल' हाय कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स सोरबाफोर नुसनदोंब्ला कमेन्ट्स खालामनो दाबाव गुड इभिनिं एभरिवान नोंथांमोननावबो बेबायदिनो सेम प्रब्लेम फैदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामहरदो हेल' कमेन्ट्स खालाम लाइक शेयार कमेन्ट चेनेलफोर दङब्ला शेयार खालामहरनो हागोन स' नोंथांमोनहाबो बेबायदि चेनेलफोर लादोंब्ला लिंकखौ हरोब्लानो जाबाय साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन लोगोफोर हेल' साबस्क्राइब चेनेलफोर दङब्ला लोगोफोर शेयार खालामहरोब्लानो जाबाय आंबो शेयार खालामगोन हाय हेल'
Good evening, everyone. दिनै मानो बेबायदि प्रब्लेम जालायखो आरो सार्भारानो क्रेश जाबाय थाखो ना मा जाखो? हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम। हेमस्टार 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 ओरैबायदि एरर दिनै गेवनायानो नङा नामालै थाब एरर फैगासिनो आंनाव लोगोफोर कमेन्ट्स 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 हेमस्टार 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 हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव हेमस्टार जायफोरा मोजां मोनो ना अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन बिना इनभेस्ट ओरैनो जनानैनो जोङो पइन्ट्स बेवहाय आर्निं खालामनो हायो थ' उइथड्रलनि प्रसेसखौ जोङो जागोनखौ आसा खालामदों हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालाम चेनेलफोर दङब्ला शेयार खालामहरोब्लानो जाबाय साबस्क्राइब टु साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो हेमस्टार उइथड्रल जायागौमानि लाबोबाय थागोन लोगोफोर भिडिअ थ' मा प्रब्लेम फैयो बिनि सायाव भिडिअ लाबोबाय थागोन थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स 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 हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर गुड इभिनिं एभरिवान आं ट्राइ खालामगासिनो दङ ट्राइ खालामोब्लाबो माथो रिक्वेस्ट एररल'सो फैबाय थायो नै हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स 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 मोजां गाज्रि एसे कमेन्ट्स खालामदो हेलौ माबोरै दं नोंथांमोना हाय हेलौ कमेन्ट्स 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 हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो हेमस्टारनि सायाव लोगोफोर बेबायदिनो गोबां आरो अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसनफोर फैबाय थागोन हेलौ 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 कमेन्ट्स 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 नोंथांमोनाबो बेबायदिनो सेम प्रब्लेम मोनदों नामा लोगोफोर कमेन्ट्स खालाम दिनै मानो बेबायदि आरोबाव फिन खेबसे सार्भार क्रेश जाबावखो लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलौ कमेन्ट्स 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 उइथड्रल जायोब्लाथाय आरो थाबैनो भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर बिनि जेबो आपडेट्स मोननाय जाथ'वाखै दासिमबो आपडेट फैयोब्लानो आं लानानै फैगोन थ' कमेन्ट्स खालामनो दाबाव हेलौ हाय हेलौ कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स हेमस्टार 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 हेमस्टारा मा जाखो दिनै कमेन्ट्स खालाम हेमस्टारनि सायाव कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेलौ कमेन्ट्स खालामदो एसे आंना दासिमबो माने गेवाखै बिराद प्रब्लेम आङो दैलि कम्ब'खौ दासिमबो कालेक्ट खालामनो हायाखै दिनै वेट खालामनांसिगोन बेसेबां गोबावजों गेवोना हेलौ हाय एभरिवान गुड इभिनिं कमेन्ट्स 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 लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा बेबायदि अनलाइन ट्रेडिं खालामनो मोजां मोनो ना लाइभआव कानेक्ट खालाम लोगोफोर हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स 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 हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालाम हेलौ हाय कमेन्ट्स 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 हेमस्टार उइथड्रल जायागौमानि लोगोफोर भिडिअ लानानै फैबाय थागोन कमेन्ट्स खालामदो एसे गोबां सम जिरायबाय आरो नोंथांमोनजों सावरायबाय बेबायदिनो मोजां गाज्रि थ' लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन
कमेन्ट्स खालाम मोजां गाज्रि नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन हाय हेलो गुड इभिनिं एभरिवान आङो बे बेलासि समावहाय मोनाबिलि समाव बेबायदि लाइभआव फैफिननाय जालायबाय लोगोफोर नैबे हेमस्टार एप्लिकेशननि सायावहाय फंनैसो डिसकास खालामनो थाखाय जि प्रब्लेमानो फैया मानो हेमस्टारावहाय थ' आपडेटखौ आं लाबोनो सेस्था खालामगोन लोगोफोर हेलो रिक्वेस्ट इरर फैगासिनो दासिमबो रिक्वेस्ट इरर आङो लाइभ दिन्थिलांगासिनो लोगोफोर कमेन्ट्स खालाम आपडेट फैयोबाथाय आङो लाबोबाय थागोन हेमस्टारनि सायाव मा आपडेट फैयो हाय हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर अनलाइन ट्रेडिं जोङो बिना इनभेस्ट ना थ' बेवहाय जोङो कइन्सफोर खामायनो हायो नाथाय जोङो दासिमबो उइथड्र माब्ला जागोन जोङो मोजाङै बेबायदि मिथिथ'वाखै किन्तु बियो निस्सय उइथड्र जागोन हेलो हाय एभरिवान कमेन्ट खालामदो लोगोफोर एसे हेमस्टार जायफ्रा जनानै अनलाइन आर्निं खालामनो सानो ना हेमस्टार हेलो हाय कानेक्ट खालामदो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हेमस्टारनि सायावहाय मा बुंनो सानो हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेमस्टार आरो बारा दिन गैला थाबैनो उइथड्र जानो थांगासिनो दं गोबां कइन्स जमा जाबाय आरो गोबाङा गोबां कइन्सफोर आर्निं खालामबाय थ' नेनानै थायोबानो जाबाय सम फैयोब्लानो ना थ' समजों लोगोसे गासैबो जालांजोबगोन हाय हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स हेमस्टार कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स बयनाबो बेबायदिनो सेम इसु मोनदों नामा नोंथांमोनाबो थ' सार्भाराव जानाय हिसाबैथ' आरो जेरावबो जाखागोन ना जुदि सार्भारावनो जादोंब्ला बियो हेलो एरर फैगासिनो दासिमबो एरर हाय हेलो गोबां सम जाबाय दासिमबो एरर दिनै आरो गेवगोन ना गेवला बुंनो हालिया ना थ' नोंथांमोनाबो दंबा कमेन्ट्स खालामहर एप्लिकेशनखौ चेक खालामदोंब्ला मानो बेबायदि एरर जादों ना हेलो कमेन्ट्स लोगोफोर लाइभआव दसे फैदो हाय हेलो कमेन्ट मोनसेबाबो होनानै गालांदो लोगोफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला मोनसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो हाय हेलो कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो हेमस्टार माब्ला उइथड्र जागोन ना कमेन्ट्स लिरहरदो एसे लोगोफोर हाय गुड इभिनिं एभरिवान एसे कमेन्ट्स लिरहरदो हेलो नोंथांमोनाबो गेवाखैबा एसे कमेन्ट्स खालामहरदो आङो दिनै माने डेइलि कम्ब'खौ लानोनो हायाखै सार्भारासो क्रेश जाखो ना मा जाखो मिथिथ'नो हालिया
हेलो कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो हाय हेलो गुड इभिनिं एभ्रिवान लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो कइन्सआथ' जोङो गोबां खामायबाय उइड्रलखौसो नेनानै दङ दा खालि हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स मा बुंनो सानो हेमस्टारनि सायाव हेमस्टार हाय हेलो गोबां सम जबाय लोगोफोर नोंथांमोनाबो एसे कमेन्ट्स खालामहरदो हारसिङै बेसेबां जिरायबाय थानो ना स' एसे कमेन्ट्स फैयोब्लासो माने मोजां नाङो हेलो हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम जोंहाथ' आरो बाखि अनलाइन ट्रेडिं एप्लिकेशनफ्रा बेबायदिनो सोलिगासिनो दङ बुंनांगौ जेबो गैया खालि नैबे हेमस्टार दा हेमस्टाराव माने एसे प्रब्लेम जाबाय थानायखौ नुनो मोनदों सार्भारनि बिखेक बेलेग जेबो प्रब्लेम गैया खालि माने बेवहाय सार्भारनि प्रब्लेमखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलो कमेन्ट्स खालामदो एसे हेमस्टारनि सायाव जि प्रब्लेमानो फैया मानो आङो भिडिअखौ लाबोगोन थाबैनो हेलो कमेन्ट्स खालाम हेमस्टार हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव दसे लाइभआव मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेबायदि सेम प्रब्लेमाव गोलैदोंबा थ' कमेन्ट्स खालामदो एसे मानि थाखाय गेवाखैना कमेन्ट्स खालाम लोगोफोर पुरा एरर फैदों उपाय गैया एरर हाय हेलो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो बांद्राय गोबाव जबाय थानो सानासै बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोबाव खालामला नामा बेबायदि कमेन्ट्सबो गैया जेबो गोबां सम जबाय आरो दिनै बेबायदि लाइभआव फैबाय कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो थाबैनो भिडिअ लाबोगोन हेमस्टारनि सायावहाय जि प्रब्लेमानो फैया मानो आङो हेमस्टारनि सायावहाय भिडिअ लाबोगोन लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम हेलो हेमस्टार नोंथांमोना हेमस्टारनि सायावहाय जोङो खालि दा उइड्र'खौल'सो नेनानै दङ ना कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो अनलाइन ट्रेडिं खालामनानै जायफोरा मोजां मोनो ना अनलाइन ट्रेडिं हेलो बोथोरा जोबोद गरम लोगोफोर बिराद गरम बांद्राय गोबाव आङो खालामनो सानासै बेबायदि कानेक्टबो गैया ना थ' कमेन्ट्सबो गैया आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै
बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नामा? बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया आरो सार्भारनिबो एसे प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदोंना? हेल' गोबां फलोवार्स थानायखाय बेबायदि जाखागोन आरो जानाया सियर। हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स। गुड इभिनिं एभ्रिवान, कमेन्ट खालामदो। मोजां गाज्रिब्लाबो एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। माबोरै दं नोंथांमोना खबर पाति एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव। हेमस्टारनि थाखाय टेनसन लानो नाङा, भिडिअ लाबोबाय थागोन। आपडेट्स मोनोब्लानो लानानै फैगोन लोगोफोर। नोंथांमोना खालि कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। सार्भारनि प्रब्लेमा थाखागोन जेरावबो। डाइरेक्टलि बेबायदि बियो गायब जानाय नङा आरोना। आरो इमान इजियावनो गायब जाया। अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन बियो। हेल' जोंनि मेहनत खालामनायखौ ओरैनो माने थांहोनाय नङा। थ' जोंबो गोबां दिननिफ्रायनो बे गेम्सखौ गेलेबोगासिनो। निस्सय उइथड्रल जागोनखौ आसा खालामदों। सार्भारनि प्रब्लेमा थागोन, बियो थिग जाफिनगोन। जेबो टेनसन लानो गोनां गैया। हेल' कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव। एरर फैगासिनो दासिमबो एरर। हाय हेल' उइथड्रल जायोब्लाथाय आङो थाबैनो बिनि आपडेट्सखौ लानानै फैगोन, सिन्था खालामनो नाङा। कमेन्ट्स खालामनोल' दाबाव। कमेन्ट्स खालाम आरो लाइभआव थायोब्लानो जाबाय लोगोफोर। गेजेर गेजेर बेबायदिनो कानेक्ट फैयोब्लानो जाबाय लाइभआवहाय। आङो आपडेट्सखौ होलांबाय थानो सेस्था खालामगोन हेमस्टारनि सायावहाय। हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामदो। बेसेबां गोबाव थाबावनो ना? एसे कमेन्ट्स खालाम। दासिमबो माने गेवाखै दिनै एप्लिकेसना। बेसेबां समाव गेवो बेखौ बुंनो हाथ'नाय नंलिया। थ' जियानो हक बियो गेवगोन आरोना, गेवालासिनो थाखाया। थ' कमेन्ट्स खालाम नोंथांमोनाबो बेबायदि प्रब्लेमाव गोलैदोंबा। थ' आंनिया माने दिनै लस जासिगोन कार्डआ। इजिमोन दिनैनि कार्डआ, बिराद बरियामोन। दा दसे उनाव हायो ना हाया, सार्भारा मा जायो। हायोब्ला कालेक्ट खालामनानै लानोसै। सार्भारा माने गेजेर गेजेर बेबायदिनो क्रेश जाबाय थाखायो। हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल' सार्भारनि प्रब्लेमा जेरावबो थागोन, उपाय गैया। हेल' इमान हाजार मिलियन फलोवार दं ना, थ' प्रब्लेमा फैखागोन। कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल' हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो? कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हेमस्टार। जायफ्रा अनलाइन ट्रेडिं खालामनानै मोजां मोनोना, आरो जोङो जनानैनो कइन्स बेवहाय आर्निं खालामनो हायो। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम। दिनै एसे सार्भारनि प्रब्लेम जादों। गेमा माने गेवाखै।
कार्डा माने दिनै ओरैनो थांसिगोनसो बायदि मोनबाय आं कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो हेमस्टार कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स हेल' हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव गोबां सम जिरायबाय लोगोफोर हारसिङै माने बेबायदि जिरायबाय थानो बांद्राय मोजां नाङा आरोना एसे कमेन्ट्स खालामहर बरिं जालाङो एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव आङो ट्राइ खालामगासिनो माने खुलिनो थाखाय एरर फैबाय थादों हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' फाइनालि गेवबाय प्रब्लेम जादोंमोन एसे गेवबाय आरोना 297.4K रिवार्ड फैबाय बेबायदि कइन्स आङो बेखौ जमा खालामनोसै वाव आङो लाइभ दिन्थिगासिनो गेजेर गेजेर बेबायदि माने सार्भारनि गोबां प्रब्लेमफोर फैनो हागौ नाथाय गेवबाय आरोना दा टेप खालामबाय थायोब्लानो जाबाय स' दिनैनि दैलि कम्ब'खौ कालेक्ट खालामनांगोन आंना दासिमबो माने कुइसन मार्क जाजोबनानै दङ थ' लोगोफोर बिराद बरिया सार्भारा बेबायदिनो प्रब्लेमा जाबाय थाखागोन थेवबो बेयो बेबायदि डाइरेक्टलि माने गायब जाया आरोना थ' सार्भारनि प्रब्लेम दङमोन बे दसे गोबावनि उनावब्लाबो गेवबाय आरोना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव मा बुंनो सानो नोंथांमोना हेमस्टार कम्बटनि सायावहाय कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम थ' कमेन्ट्स खालामहरदो आरो कम्ब'खौ कालेक्ट खालामनानै ला दैलि साइफार दैलि कम्ब' बेखौ कालेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय दैलि रिवार्ड बेखौ कालेक्ट खालामनानै ला आरो बेबायदिनो फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो दैलि टास्कखौ कमप्लिट खालामनानै लायोब्लानो जाबाय बेखिनियानो जोङो बेनिफ्राय आरो उइथड्र'खौ वेट खालामनानै थायोब्लानो जाबाय ना उइथड्र'खौ जागोनखौ जोङो 100% आसा खालामदों हाय हेल' मा बुंनो सानो हेमस्टारनि सायावहाय कमेन्ट्स हेमस्टार कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स फाइनालि गेवबाय बियो सार्भारनि प्रब्लेम दंमोन थ' सार्भारनि प्रब्लेम थानायनि थाखाय बेबायदि बियो लडिं लाबाय थादोंमोन टेनसन गैला दा कइन्सखौ जोङो जमा खालामबाय थानो हासिगोनलाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो बाबायब्ला आंबो बिदाय लानोसै आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर बेबायदि कमेन्ट्सबो गैया थ' कमेन्ट्सफोर थायोब्ला आङो रिप्लाइ खालामलांबाय थागोन बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै आरो बेसेबां गोबाव जिरायबाय थानो ना थ' गोबां सम सावरायबाय हेमस्टारनि सायाव
बेबायदिनो आरो सम मोनोब्ला आङो भिडिअ लानानै फैगोन। हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव, कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स। हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो? आङो उइथड्रल जेब्लानो फैगोन अब्लानो आङो भिडिअखौ लानानै फैगोन लोगोफोर। आपडेट मोनोब्लानो आङो लानानै फैगोन। हेलौ कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। हेलौ कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर। हेलौ हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो? हेमस्टार कइन्सखौ जमा खालामनो दाबाव। डेइलि टास्क, डेइलि रिवार्ड, डेइलि कम्बो, डेइलि साइफार। थ' बेखौ लाबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। बेनि उनावहाय जोङो उइथड्रखौ नेनानै थायोब्लानो जाबाय। प्रसेस मथेदि बियो गासैबो जाजोबगोन। थ' जोंनि खस्थ' खालामनाया ओरैनो थांनाय नङा। एसेब्लाबो माबा मोनसे मोनगोन आरोना। थ' जोङो वेट खालामनांगोन आरो कइन्सखौ जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय। हाय हेलौ। जोंनि खस्थ' खालामनायखौ जोङो ओरैनो थांहोनो हाया। जोङो वेट खालामनांगोन, नेनानै थानांगोन जोङो साननैसो। थ' जेब्ला कम्पानिया लन्च खालामगोन ना, थ' अब्लानो जोङो उइथड्रखौ खालामनो हागोन। हेलौ गासैबो कम्पानिनि सायावसो। हाय हेलौ लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एन्ड खालामनोसै। बेबायदि कमेन्ट्सबो गैया ना। थ' हेमस्टारनि सायाव जोङो बयबो मिथिजोबखाबाय। थ' जोङो वेट खालामनानै थायोब्लानो जाबाय। उइथड्रला फैगोन सानसे, समजों लोगोसे गासैबो जालांजोबगोन। अधर्ज जानो नाङा, जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय। खालि कइन्सखौ जोङो जमा खालामनो दाबाव। जोङो नेखानांगोन, खारन कम्पानिनि बुस्थु ना। थ' वेट खालामनांगोन जोङो। हेलौ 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 कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। गोबां सम जबाय लोगोफोर। हेलौ कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स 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 खालामनो दाबाव। हेलौ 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 कमेंट्स करो। हेलो कैसे हो? कमेंट्स करो थोड़ा। हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर? एसे कमेन्ट्स खालामदो। कमेन्ट्स आरो चेनेलफोर दंब्ला शेयार खालामहरब्लानो जाबाय। साबस्क्राइब टु साबस्क्राइब, लाइक शेयार कमेन्ट। लोगोफोर नोंथांमोना शेयार खालामनो हागोन। हेमस्टारनि सायावहाय जोङो आर्निं खालामनो हायो। गोरलैयैनो जनानै जोङो कइन्सफोरखौ जोङो खामायनानै लानो हायो आरो जेब्ला उइथड्र फैगोन जोङो उइथड्रखौ खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। थ' लन्च जानो थांगासिनो दङ। हाय हेलौ गुड इभिनिं एभ्रिवान। हाउ आर यू? येस आई एम फाइन, फाइन ब्रादार फाइन। हेलो कमेंट्स करो थोड़ा, कमेंट्स करो, कमेंट्स करो। कैसे हो आप लोग? थोड़ा कमेंट सेक्शन में बता देना। हेलो कमेंट्स करो, कमेंट्स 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 कमेंट्स। हेमस्टर ऑनलाइन ट्रेडिंग। हेलो कमेंट्स करो, कमेंट्स करो, कमेंट्स करो। हाय हेलो कमेंट्स करो।
हेलो बोरैथो जाखो आदा बोरैथो जाखो माने एसे कमेन्ट्स खालामहर बुजियाखै आङो हेलो उइड्रल जागोन टेनसन लानो नाङा उइड्रल जागोन जोङो वेट खालामनांगोन ना कइन्सखौ जोङो जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय कइन्सखौ जमा खालामनो दाबाव डेइलि रिवार्ड डेइलि टास्क माथो एररसो देखायदों आंना एरर माने आंनाबो बिराद गोबाव एरर देखायबाय एरर देखाय आङो जुजि माने नै दासो खनसे खेवनो हादोंमोन बिराद टाइम माने एरर दिनै सार्भारा गेजेर माने बेबायदिनो क्रेश जाबाय थायो बिनि उनावहाय आरो बेयो अट'मेटिक जालाङो आरो बर्थमान दाथ' नै लडिं लागासिनो दं गेवदों आरो ना स्ल' खिन्थु नै गेवगासिनो दं आंनिया 15 बेसेबांबा के फैलायबाय बेबायदिनो दसे दोनबानो माने गेवो आरो ना गेवलांबाय थागोन बे टेनसन लानो नाङा दसे मालाबा माने बेबायदिनो एररा फैखायो आरो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स एरर जाबाबो माने गिनांगौ जेबो गैया टेनसन लानो नाङा आरो ना डन्ट वारि उइड्रला जाखागोन जोङो डेइलि साइफार डेइलि कम्ब' डेइलि रिवार्ड जोङो खालि बेखौ कालेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो ना ज' कालेक्ट खालामनो दाबाव आङो आपडेट्स फैयोब्लानो भिडिअ लाबोबाय थागोन आरो सेस्था खालामगोन हेलो कमेन्ट्स hurry up hello hamster comments खालाम लोगोफोर कमेन्ट्स आङो दिनै बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर बोथोराबो बिराद गरम ना बांद्राय बेबायदि कानेक्टबो गैया आरो कमेन्ट्सफोरबो बेबायदि गैया बरिं जायोना बेसेबां जिरायबाय थानो आपडेट्सफोर फैयोब्ला लानानै फैगोन आरो उइड्रल जायोबाथ' आङो भिडिअ लाबोखागोन आरो ना हेलो कमेन्ट्स हाय हेलो गुड इभिनिं एभ्रिवान हेलो कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन टेनसन लानो नाङा बेबायदि सार्भारा क्रेश जायोब्लाबो बेयो गेवफिनगोन ना ट्राइ खालामबाय थायोब्लानो जाबाय हेलो कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर ट्राइ खालामबाय था आरो कइन्सखौ जमा खालामबाय थायोब्लानो जाबाय सानसेबाबो उइड्रल जानो थांगासिनो हाय हेलो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम हेलो हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलो बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला नामा टेनसन लानो नाङा सम बेबायदिनो सार्भारा क्रेश जागोन खारन गोबां मिलियन फलोवार्सफोरा दिनै जमा जानानै दङ प्रब्लेमा फैखागोन ना
कमेन्ट्स माबाफोर दंब्ला कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स हाय हेलो कमेंट्स करो यार हेलो कैसे हो आप लोग थोड़ा कमेंट करके बता देना हैमस्टर के बारे में हेलो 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 मा बुंनो सानो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालाम रिप्लाइ खालामनो आङो सेस्था खालामगोन थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला जेसेबांनो रायलायबाय थागोन ना थ' बाथ्रायाबो लावलांबाय थागोन आरो ओंखारलांबाय थागोन थ' बेनि थाखायनो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै नोंथांमोना गेमाव हाबनानै कइन्सखौ कालेक्ट खालामबाय थायोब्लानो जाबाय ना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव आङो लोगो हमनोसै थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय लोगोफोर बाय बाय